मा सुनिग्रह नांनानै होखोलै दिनैलाय माबार सालायना होदोलै आदा अख्लाबजोबथारनोसै हनै आंखौ सैमाफ्रा अख्लाबजोबनोसै होनदों दहाय साइकेल पाम्प होनो थिनबा होआसै नों दा बोरै पाम्प गैयैजों साइकेला खरा खारनांगौ जाखो अख्लाबथोंसै बेसे बुरजा अख्लाबो जा एसे दं बेजोंनो सालायब्रा मा पाम्पखौसो दाय होनाय बेलाय सालायनो हाखायाखै बेखौ बुं ओंखाम मोनजायै बायदि सालायबाय थानाय सालायनो हायाबा हाया दहायनो हगारबानो जायोमोन ना आं सालायगौमोन लामायाव बिदि सैमा लोगो मोनगोन होनना सोर मोनथियोब्रा मोजां नालाय मोजां सालायबाय दासो बेवहाय लोगो मोनफैबाय दा बे लामा गाज्रिखौ बारग'लांजोबबा बेसेबां सालायबाय था दाथ' सोलायनानै सालायजालाबो सोलायबाबो अख्लाब जागोनसो सैमाफ्रानो डिस्टार्बथार देहा गैथारै मानसिखौ सालायहोनानै खैफोदाव गोग्लैफानायसो जाबायलै आंहा हारे बिदि बखिनाङाब्रा आं बाइकल' सालायबाय थानाय जायोना साइकेलखौनो सालायनाय जाया बेखायनो मेंनाय मोनदोंलै फंबाय आंना साइकेल सालायबाबो बे सिनेमानि शुटिंफ्रावसो दसेल' सालायलाबायनाय जायो बिदियावनो मेंनाय मोनो देलै खुनुरुखुम जोदामलेथारदो आदा मेगन मेसेबनानै नङाबा मोजां रोखोमै न'सिम सानैबो सहैनाय नङालै बोलोखौलाय होदोंलै फंबाय साइकेलानो खारथारा मा खालामनो गारनानै खारनायानो साबसिन जासिगोन नामा हाब जाया बिदि गारनानै खारनो हानाय नङा आंहा बेजोंनो बाजाराव बायदिसिना लायब्रबनाय बहाबा बेरायहैनायाव लांथारो आरो नोंहा बे साइकेलखौनो गारनानै खारनोसो थिनदों हाब आं गोदान बायनानै हरगोनलै फंबाय एब्रे जेब्रे फैसा दंखायोना आंहालाय नोंनि साइकेल गोदान बायनायखौ आं सालायालै आदा आंना बे गोजामानो जायो नों सालायाबालाय सालायासै फंबाय आं गारनानै खारनोसैसो बिदि बोराय खारै साइकेलखौ सालायनानै आं आंनि देहाखौ गाज्रि खालामनानै लानो सानाखै फंबाय नों साइकेलखौ लाना फैयो ना आंजों गारनानै खारफायो नोंनि गोसोसै आं हले ब्लडबायलै ओइ आदा र'लै ज' फैदों ज' थांगोनब्रा मानो गारनानै खारखो नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै गालां।